Kayaknya dikit. Ayo sona isor angga bisa dong anggi bisa bisu mana saja. Bisa dong bang, ini gue mah ini kamar nih kamar. Udah isor angga dapat. Kayaknya aku deh. Yang kusukun deh. Boro. Oh, boro yang jauh di sini mau. So hello guys, good evening नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आरो माने बयबो फेसबुक बा इउटुबाव नुखाबायबो जानो हागौ आरोना बे भिडिअखौ ओमफ्राय भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरोना माने जाय माने भिडिअखौ नुवाखै माने फारसेनिफ्राय फुल जोबजासिम नाय आरोना स्किप खालायालासिनो होमबासो माने मिन्थिनानै मोनगोन आरोना भिडिअआ मामोन आरो लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ मोनथाम भिडिअनि सायाव जागोन आरोना बे आपडेटआ बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बिनिफ्राय ब्लग भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव दंखायो थांनानै साबस्क्राइब खालामना लादो आरोना ब्लग भिडिअखौबो बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना गथाय दङ इसोर आंनि गथ'आ थैगोन आंहा फिसा फिसौ दङ आंखौ निमाहा हो इसोर बेबायदि आंहा गासिबो डेमेज जाजोबनाय Sekarang malu guys. इसोर गुवाहाटिनो Kucingnya. Mana namanya? दामब्ले होनो Ambil. Dapat. बेसे खोथा रायलायदों माने उनाव होगोन होननानैसो बुंदों Leader ini merah pas please sama. आंनाव जेबो गैया Leader yang burin aku. Saya lagi ya kena di sini. Sama terus please. Mudeknya. Jauh nak. जाबाय इसोर बाबु सना इसोर जाबायथ' Isir. Kodal lah pasti no. Dikit. Kayaknya dikit. आयु सना इसोर आंहा फिसा दङ आंनि फिसा फिसौ माना Saja dong bang, ini gue mah ini kamar nih kamar. इसोर आंखौ दाबा Kayaknya aku deh. yang kusukun deh Boro. Oh, boro yang jauh di sini mau. Foto kita. Aku deh. भिडिअ खालामनाङा ना हामा इसोर Siapa bilang deh? दाथ' लोगोफोर भिडिअखौ जाय फुल नायदों माने दाथ' भिडिअखौ नुखाबाय आरोना भिडिअआ मानि सायावमोन आरो माने मामोन आरो अबेनिमोन माने बिसोर हिनजावफोरा आरो माने गथ'बो दङ होननाय खोनादों आरोना ओमफ्राय बेनोमोन आरोना दिनैनि आपडेटआ आरोबाव लोगोफोर मोनसे आपडेट दंबावो आरोना मोनसे माने बुजाबजोबनो हागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर बे मोनसे आपडेट भिडिअखौबो नायनानै लाग्रोदो आरोना मोनसे आपडेटआ लोगोफोर बिनोमोन आरोना बिनिफ्राय आरोबाव मोननै आपडेट दंबावो आरोना मोनसेखौबोथ' माने फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरोना बयबो मोननै दंबावो आरोना माने मोननैखौबो माने फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौ आरोना बयबो आरो सोरबाफोर जुदि नुवाखैबा आंनि बे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नायलां आरोना स्किप खालायालासिनो नाय फारसेनिफ्राय फुल नाय आरोना लोगोफोर बिदिब्ला एबार माने मोननैखौबो डाइरेक्ट बुजाबनानै होखानोसै आरोना डाइरेक्ट नायलांदो बिनिफ्राय लास्टाव बुंनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना सल' लोगो हमेशा लोंनांगौ ना मा बुङो लोंनांगौ बा आया गोराना गोलैसोबाय जेम गोराना गोलैसोबाय बियारा आं बियारखौल' लोङालै आं बेयो मा बुस्थु बियो थुमि माबा साबिजोब्बाय ओमफ्राय मारै लोंबावनांगौ दे आयौ फुल आयौ आं लोंनांगौ राबा बेखौ लोंजोबनो हायाला आंनि नामा संगि थाङा ककटेल लोंसिनि बा सैथो ना लोगो लोंगो सैथो नांगौ होमबाथ' भिडिअखौथ' फारसेनिफ्राय लारि नुखाजोब्बाय आरोना आरो माने बे दा माने बिहामजोफोरसो जागोन आरोना बे माने हमजानायाथ' बिहामजोफोर बायदिसो जागोन आरोना माने बुरैखाबाय माने डेमेज थांजोबखाबाय होनना बुंनाय क्लिपआवथ' बयबो खोनाखादों आरोना लोगोफोर माने होनब्ला जोंनि बर'फोरा माने बेफोरबायदि माने बिहामजो हाबा जानायफोरा माने बिराद माने बेफोरबायदि माने दाना बांसिननिफ्राय बांसिनसो जाबाय दङ आरोना माने जेसेखिनि माने इउटुब बा फेसबुकाव माने बुङो आरोना मानसिफोरा माने बेफोरबायदि दाजा बेफोरबायदि जानाङा होननानै बुङो होमबा माने बांसिनसो बानायनानै देखायो आरोना दाबो माने बिसोरो माने बेलेग जाथिजोंसो जादोंना माने बर'जोंसो जादों माने बेयावथ' क्लिपआव खोनाखाबाय ओमफ्राय माने जोंनाबो दा माने जाय मानसिफोरा हमदोंमोन बिसोरबो माने ओमफ्राय क्लिपआव माने बेफोरबायदि बुङाबाबो जासिगौमोन आरोना मानो होनोब्ला माने भिडिअ लानायाव माने गावसोरबो माने बे नायनायनि माने क्लिप नोंसोरथ' बयबो नुखादों आरोना बेफोरबायदि खालामनांगौना खालामनाङामोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथाहरदो आरोना भिउवार्सफोरा बेफोरबायदि माने हमनानैबो आरो बेफोरबायदि गावसोरबो नायनो होननानै बेफोरबायदि बुंनाय
बुंलायदों आरोना बिदि खालामनांगौ ना खालामनाङामोन माने कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहर आरोना आंनिबाथ' माने बारा मोजां जायासै आरोना हमदों माने बेफोरबायदि माने नायनायनि बेफोरबायदि बुङाबाबो जागौमोन आरोना बे क्लिपावथ' बयबो नुखादों आरोना नायनो बिनाय आरो माने खुनानै देखायदोंमोन ना मादोंबो बेखौथ' जोंथ' मिथिला माने क्लिपाव माने जेसेखिनि आं क्लिप मोनदों बे क्लिपखौ माने नोंथांमोननिसिम माने देखायखादों आरोना बे क्लिपखौ माने बे ससे क्लिपखौ माने गावसोर दाननानै आपल'ड होदोंबो जानो हागौ आरोना बेनिखायनो जेसेखिनि मोनदों आं माने बेखौ नोंथांमोननिसिम आपडेट होबाय आरोना दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना बेफोरबायदिनो गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि आरो मोनसे खोथा आरोना लोगोफोर मानो होनोब्ला खनजिथाखौ माने दा साननैसो बिराद माने फेसबुक बा इउटुबफोराव माने बिराद गाज्रि कमेन्ट हरबाय दङ आरोना मानो होनब्लाथ' सिगांनो माने खनजिथाखौथ' बयबो नुखादों आरोना माने मिटिं लेंनानै माने हमजाखांनानै माने बुजाखांखाबाय बिनिफ्राय माने सोलायनानै माने दा माने आब' खनजिथाया मिउजिक भिडिअ लाबोदों बेखौबो माने गाज्रिसो सानदों आरोना माने जेथिया माने आब' खनजिथाया माने दख'ना बोखो मोसायोमोन अब्लासो माने बिसोरनि थाखाय मोजांमोन आरोना जाय माने गाज्रि कमेन्ट हरो बिसोरनि थाखाय बिदिसोमोन आरोना ओमफ्राय दा माने आब' खनजिथाया माने मोजाङाव फैबाय नालाय ओमफ्राय माने जाय माने गाज्रि कमेन्ट हरो माने बै समाव माने जेथिया माने खनजिथाया माने दख'ना बोखोना मोसायोमोन बे समाव बिसोरो मोजां मोनो आरोना माने ओमफ्राय दा माने जोंहा आब' खनजिथाया माने मोजाङाव फैबाय नालाय बिनिफ्राय दा गाज्रि जालांबाय आरोना बिसोरो माने आब' खनजिथानि दाखालिबो माने आपल'ड मोनसे जाखांखाबाय आरोना दा आरोबाव मोनसे मिउजिक भिडिअ माने बैसागुनि मिउजिक भिडिअ फैबाय दङ आरोना माने बेखौबो माने दैदेनवारिया माने खिथाखाबाय आरोना अबे चेनेलाव फैगोन बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय।